गोरलै चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय। जों दिनै बे खोन्दो 12नि पार्ट 3 भिडिअ सावरायगोन। नोंथांमोननि बिजाबाव थानाय मावदिन्थिफोरनि बा एग्जाम्पलफोरनि जोङो प्रब्लेमफोरखौ डिसकास खालामनो नागिरदों। दा जों भिडिअखौ गोबाव खालामालासिनो बे एक्सारसाइजनि बा मावदिन्थिफोरनि सोमोन्दै जोङो बुजायनो नागिरबाय। दा फार्स्ट नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बिदिन्थि 12.3 नोंथांमोननि बिजाबाव दङ। बे बिदिन्थि 12.3 नि सोंथियाव होनाय दङ, ए नाम्बाराव होनाय दङ, जुदि बाल्बनि फिलामेन्टनि हेंथाया 1200 ओम अब्ला मोनसे 220 भल्ट फुंखानिफ्राय गंसे बाल्बआ बेसेबां मोब्लिब दाहार बोना लागोन। जोंखौ मा सोंदो? बेयाव मोब्लिब दाहारखौ सोंदो। थामहिनबा जोंखौ आइखौ सोंनाय जादों। आइनि मानखौ जों दिहुननांगौ। बेवहाय नोंथांमोना मा होनाय दङ गिबियाव लिरग्रोना लानो हायो। बेवहाय 1200 ओम थामहिनबा रेजिस्टेन्स होनाय दङ, आरनि माना होनाय दङ आरो भिनि मानाबो होनाय दङ 220 भल्ट। जोंखौ मा दिहुननो होदो? कारेन्ट। मोनसे फिलामेन्टनि गेजेरजों बेसेबां कारेन्ट बोहैगोन, मोब्लिब दाहारा बेसेबां बोहैगोन बेखौ लिरनो होदो। बेनिफ्राय आरो बि नाम्बाराव दङ, जुदि मोब्लिब दुंहोग्रा तारनि हेंथाया 100 ओम अब्ला मोनसे 220 भल्ट फुंखानिफ्राय मोनसे मोब्लिब दुंहोग्रा तारा बेसेबां मोब्लिब दाहार बोना लागोन। बेखौबो जोंखौ मा दिहुननो होदो? मोब्लिब दाहार दिहुननो। थामहिनबा सेम, बेयावबो मोब्लिब दाहार, बेयावबो मोब्लिब दाहार। जों ohmsनि खान्थिखौ बाहायनानै जों दिहुननो हागोन। ohmsनि खान्थिया मामोन? V = IR। बेखौ जों इउज खालामनानै बे गोजौनि बे मोननै सोंथिनि फिननायखौ जोङो दिहुननो हागोन। दा जों मावफुंथायखौ ओरैबायदि लिरनो हागोन नोंथांमोना। बेवहाय ए नाम्बारनिखौ जों गिबियावनो बानायग्रोनो नागिरदों। बेवहाय मा होनाय दङ बेखौ लिरना ला। बेवहाय भिया होनाय दङ 220 भल्ट, साखाथि फाराग होनाय दङ। बेनिफ्राय हेंथा होनाय दङ 1200 ओम, बेबायदि होनाय दङ। आरो जों मोनदोंमोन, जों ohmsनि खान्थिनिफ्राय जों मोनदोंमोन जे जोङो I = मा लिरनो हायो? V/R लिरनो हायो। आरो भिनि मानखौ नोंथांमोना फज' 200। बेवहाय एसे गोरोन्थि जाना दङ, 220 जागोन। बे 200सो जाना दङ, एसे गोरोन्थि जादों, 220 जागोन। 220 भिनि जायगायाव जों 220 फज'बाय। बेनिफ्राय आरनि जायगायाव 1200 फज'बाय। आरो जोबथारनायाव जेब्ला जों बेखौ डिभाइड खालामगोन, राननानै नोंथांमोना 0.18 भेलुखौ मोननो हागोन। आरो जों मिथिगौ आइनि जा इउनिट, बे इउनिटआ जाबाय एम्पियार। नोंथांमोना एम्पियारखौ लिरनानै होब्लानो जाबाय। आरो जोबथारनायाव दा जोङो सोंनाय इनि मानखौ जोङो मोनबाय। आइनि माना 0.18 एम्पियार। थिग बिदिनो नाम्बार बियाबो एखे। बेवहाय भिनि माना होनाय दङ, बेवहायबो गोरोन्थि जादों। बेवहाय नोंथांमोना 200सो नुनो मोनदों, बे गोरोन्थि जादों। बेवहाय जानो नांगौमोन 220 भल्ट। आरो बेवहाय आरनि माना होनाय दङ 100। आरो बेखौ सेम फर्मुला इउज खालामनानै जोङो I = V/R फर्मुला इउज खालामनानै नोंथांमोना पुट खालाम। भेलुफोरखौ पुट खालामनायनि उनाव नोंथांमोना आइनि मानखौ मोनगोन 2.2 एम्पियार। आरो गोसो होदि 220 भल्ट एखे फुंखानिफ्राय गंसे मोब्लिब बाल्ब आरो मोब्लिबारि दुंहोग्राया बोना लानाय मोब्लिब दाहारा गुबुन गुबुन। थामहिनबा जोङो ए आरो बि खौ दिहुनखांनायनि उनाव जों मोनथिबाय जे बेयाव एनि जा कारेन्ट बोहैनाय बे जाबाय बिनि रुजुनायाव जोबोद खम होनना बुंदों। बेखायनो जों जोबथारनायाव नोंथांमोना बेबायदि लिरनानै होनाय बे मोनसे जोबोद गोरलै एग्जाम्पल, बिदिन्थि। आरो बेखौ नोंथांमोना माबाफोर जुदि प्रब्लेम दङबा सोंहरनो हागोन। आरो बेवहाय बे जोबोद गोरलै। आं नोंथांमोनखौ आसा खालामखाबाय नोंथांमोना गासैबो बुजिखाबाय बे बिदिन्थि 12.3खौ। नोंथांमोना बे V = IR बे फर्मुलाखौ थाबानो बेखौ नोंथांमोना बानायनो हागोन। बेनिफ्राय जों आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल सावरायबावनो नागिरदों। बे जाबाय बिदिन्थि 12.4। बेवहाय होनाय दङ, मोनसे मोब्लिबारि दुंहोग्राया जेब्ला मोनसे फुंखानिफ्राय 4A मोब्लिब दाहारखौ बोना लायो अब्ला मोब्लिबारि दुंहोग्रानि फारनै खर'नि साखाथि फारागआ 60 भल्ट जायो। जेब्ला साखाथि फारागखौ 1200 भल्टसिम बारायना होनाय जायो अब्ला मोब्लिबारि दुंहोग्राया बेसेबां मोब्लिब दाहार बोना लागोन। दा बेबो सेम। गिबियाव मा दिहुनगोन जोङो मोननैनिफ्राय रेजिस्टेन्सखौ दिहुनना लागोन। थामहिनबा आरनि मानखौ दिहुनना लागोन। दा बेवहाय मोननै कन्डिसन होनाय दङ। बेवहाय गिबि कन्डिसनाव मा होनाय दङ? 60 भल्ट साखाथि फाराग होनाय दङ। आरो बेवहाय 4 एम्पियार कारेन्ट बोहैनाय बेबायदि दाहार, मोब्लिबनि दाहारा होनाय दङ। जों बेनिफ्राय जोङो आरखौ दिहुनना ला।
आरखौ दिहुननायनि उनाव नोंथांमोना नेक्स्ट जोङो v इजिकेल टु आइ आर फर्मुलानिफ्राय नोंथांमोना v खौ फज'नो हादों बेनिफ्राय r नि मानखौ जोङो 2 निफ्राय दिहुनना लानानै बेनिफ्राय जों बानायनांगोन दा आं नोंथांमोननो मावदिन्थिखौ बा बेनि सलुसनखौ दिन्थिनो नागिरबाय दा बेबायदि जागोन बेवहाय गिबियाव होनाय दं मा होनाय दं बेखौ लिरगोन आरोला बे जाबाय 60 भल्ट होनाय दं आरो मोब्लिब दाहारा 4 एम्पियार होनाय दं दा बेबायदि होनाय दं जों बेनिफ्राय मा दिहुननो हागोन जोङो रेजिस्टेन्स हेंथाखौ दिहुनना लाग्रो जों ohmनि खान्थि बायदि लिरनो हायो v बाय i 60 भल्ट बाय 4 एम्पियार आरो जोङो r नि भेल्युखौ मोनगोन 15 ओम मोनबाय बेनिफ्राय जों 15 ओम मोनखांनायनि उनाव दा नेक्स्ट जोङो मा दिहुननो होदो जेब्ला थाखाथि बाराखौ जोङो 120 भल्टसिम बारायना होयोब्ला अब्ला बेनि जा दैदेनग्रानि गेजेरजों बेसां मोब्लिब दाहारा बोहैगोन बेखौ दिहुननो होदो दा बे जाबाय सेकेन्ड केस बेयाव नोंथांमोना v नि मानखौ मा लानांगोन 120 खौ लानांगोन आरो जोंखौ i दिहुननो होदो जों फर्मुलाया बे v इक्वल टु ir निफ्राय जोङो लिरनो हायो i इक्वल टु v बाय r बेनिफ्राय जोङो मा लिरगोन v नि जायगायाव बेखौ फज'न नोंथांमोना बे 60 भल्टखौ फज'बा जानाय नङा मानि थाखाय मानो होनब्ला बेवहाय थाखाथि फारागा इनक्रिज जायोब्ला बेसेबां कारेन्ट बोहैगोन बेखौसो सोंदों बेनि थाखायनो जोङो 120 भल्टखौ बेवहाय फज'बाय आरो जोङो r नि भेल्युखौ जों दिहुनखाना लाबाय बेखौ नोंथांमोना फज'दो 15 ओम आरो जोबथारनायाव नोंथांमोना मोननो हागोन 8 एम्पियार थामहिनबा 120 भल्ट जों थाखाथि फाराग बारायोब्ला दैदेनग्रानि गेजेरजों 8 एम्पियार कारेन्टआ बोहैगोन दा फिननाया जाबाय बेबो मोनसे गोरलै एग्जाम्पल आरो 12.5 आव मा दङ बेवहाय दङ 20 डिग्री सियाव दोंसे 1 मिटार लावथायनि धातुआरि तारनि हेंथाया 26 ओम जुदि तारनि खावांखोआ 0.3 mm अब्ला बै दुंथायाव बे धातुनि रुजुथायारि हेंथाया मा जागोन थखलाय 12.2 खौ नायना तारनि थाफादेर मुवाखौ थि खालाम आरो बेवहाय जोंखौ मा दिहुननो दे गिबियाव बेवहाय 1 मिटार माने मा होनाय दङ दोंसे धातुनि तारनि लावथाय होनाय दङ बेवहाय 1 मिटार थामहिनबा मा जागोन बे जोङो कुइसनखौ गिबियावनो फरायग्रोनायनि उनाव मा दङ बेखौ गोसोआव सानखांनांगोन आरो लिरनो नांगोन दा बेवहाय एल नि माना होनाय दङ एल नि माना 1 मिटार होनाय दङ आरो बेवहाय हेंथा होनाय दङ हेंथाया जाबाय 26 ओम थामहिनबा r नि भेल्यु होनाय दङ आरो बेवहाय खाव हांखो माने डायमिटार होनाय दङ जों बयबो मिथियो खाव हांखो d जों डिनोट खालामो 0.3 mm अब्ला बै दुंथायाव बे धातुनि रुजुथाय हेंथा जोंखौ मा दिहुननो होदों रुजुथाय हेंथाखौ जों माजों फोरमायनाय जायोमोन र'जों फोरमायनाय जायोमोन बेखौ बेबायदि फोरमायनाय जायोमोन आरो बेखौ दा जोंखौ मा दिहुननो होदों रुजुथाय हेंथाखौ दिहुननो होदों दा गिबियाव नोंथांमोना मा खालामगोन जोङो ए दिहुनना लागोन मोनसे नैबे तारनि धातुआरि तारनि एरिया बेसेबां क्रक्स बे एरियाखौ दिहुनग्रोनांगोन दिहुननायनि उनाव जों गोरलैनो बेखौ दिहुननो हागोन रुजुथाय हेंथाखौ दा मावफुंथाया बेनो ओरैबायदि जागोन बेवहाय गिबियाव होनाय दङ मा होनाय दङ बेखौ लिरदो खाव हांखोआ जोंना होनाय दङ 0.3 mm बेखौ जोङो मिटाराव नोंथांमोना बेखौ मिटाराव लांबा माबायदि जागोन 0.3 खौ जोङो डिभाइड बाय 1000 खालामना ला जेब्ला 1000 खौ जोङो सायाव लिरगोन अब्ला जोङो बेबायदि 10 टु द माइनास 4 मिटार लिरनो हायो कनभार्ट खालामना लागोन नोंथांमोना एसआइ इउनिटआव कनभार्ट खालामग्रोना ला बेनिफ्राय जोङो तारनि लावथाय होनाय दङ बेसेबां 1 मिटार दा 1 मिटार होनाय दङ जों 1 मिटार बेवहाय मिटार थानायखाय जोंबो बेखौ डायमिटाराव mm दङ बेखौ जों मिटाराव कनभार्ट खालामना लाबाय इउनिटआ जेब्लाबो समान जानो नांगौ बेनिफ्राय जोङो समानथाय 12.10 निफ्राय जों मा मोननो हागोन रुजुथाय हेंथानि मावसुलुखौ बाहायब्ला नोंथांमोना बेबायदि मोननो हागोन RA डिवाइड बाय L र' इक्वल टु RA डिवाइड बाय L आरो E नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो R इक्वल टु पाइ d स्क्वायर बेखौ लिरनो हायो नैबे जाबाय ए दिहुननाय फर्मुला पाइ d स्क्वायर बाय 4 बेखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो L दा बेनिफ्राय जोङो दा गिबियावनो बेनिफ्राय आरो जों होनाय दङ र'नि मानखौ बहानिफ्राय जों मोनगोन र'नि मानखौ नोंथांमोना केलकुलेसन खालामखांनायनि उनाव मोननो हागोन दा बेवहाय जोङो समानथाय नैबे समानथायफोराव नोंथांमोना r नि भेल्युखौ पुट खालाम a खौ गिबियावनो केलकुलेट खालामना ला l खौ l नि मानफोरखौ फज'नानै जोङो र'नि मानखौ बेबायदि मोननो हागोन 1.84 into 10 to the minus 6 ओम मिटार आरो र'नि इउनिटआ मा जायो ओम मिटार बेखौ बावनो नाङा आरो फरायसा बिथांमोना जुदि बेयाव माबाफोर डाउट दंबा सोंहरनो हागोन नोंथांमोना जा केलकुलेसनखौ जुदि
नोंथांमोना कपियाव बानायनानै भेलुफोरखौ पुट खालामनाय आरो खालामखांनायनि उनाव केलकुलेसन खालामखांना बेबायदि रिजाल्ट मोनगोन ना मोना खनसे नायफिन बहियाव आरो जुदि सोरनाबा मिलायाब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन बेनिफ्राय आरो बेवहाय 20 डिग्री सियाव धातुनि रुसारि हेंथाया जादों 1.84 × 10⁻6 अमिटार थखलाय 12.2 निफ्राय जों नुनो मोनदि बे मेंगानिसनि रुजुथायारि हेंथा आरो नैबे रुजुथायारि हेंथाया मा मोनसे धातुजों गोरोबदों बेखौ नोंथांमोनखौ लिरनो होदों मेंगानिसनि रुजुथायारि हेंथाजों बे गोरोबफ्रामदों दा बे जाबाय बेबो मोनसे सिम्पल एग्जाम्पल फरायसा बिथांमोना जेबो गोनो गोथो खालामना बेबो मोनसे गोरलै एग्जाम्पल बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनो नागिरदों बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.6 बेवहाय मा दङ सोंनायाव एल लावथाइ गोनां आरो थोंगो दानस'नि दब्लायथि ए गोनां मोनसे होखानाय मुवानि दोंसे तारनि हेंथाया 4 ओम एखे मुवानि गुबुन दोंसे तारनि हेंथाया मा जागोन जायनि लावथाइ L/2 आरो थोंगो दानस'नि दब्लायथिया 2 एम्पियार दा बेवहाय नोंथांमोना मा दिहुनो होदों बेखौ गिबियावनो बुजिग्रोनांगोन दा मा होनाय दङ बेखौ लिरग्रोना लानांगोन दा जोंखौ मा दिहुनो होदों जोंखौ हेंथाखौ दिहुनो होदों आरनि मानखौ दिहुनो होदों दा आर दिहुनोब्ला जोङो आगोलनि बायदि गिबियावनो मा होनाय दङ बेफोरखौ लिरना लानो हायो स्टेप बाय स्टेप खालामलांबानो एन्सारा मिलायलाङो दा बे जाबाय बेवहाय सेथि तार आरो नैथि तारनि बाथ्रा दङ सेथि ताराव मा दङ R1 = rho L/A थामहिनबा सेथि ताराव जोङो नैबे जाबाय रुजुथायारि हेंथानि फर्मुलामोन R1 जोङो सेथि तारनि जा हेंथा बेखौ जों R1 लाबाय R1 = rho L/A बेवहाय L जानाया नैबे L आरो फर्मुलायाव जोंहा मा दंखायोमोन L/A बेबायदि फर्मुला दंखायोमोन आरो जोबथारनायाव नोंथांमोना मोननो हादों मा नैबे R1 नि जा भेलु बे होनाय दंखायो 4 ओम थामहिनबा नैबे rho L/A आ 4 ओमजों इकुवेल बेखौ फोरमायदों आरो नैथि तारनि थाखाय R2 = rho L/2 थामहिनबा बेवहाय लावथाय बेसेबां होनाय दङ नैथि तारनि थाखाय L/2 आरो बेवहाय L जानाय जाना बे L लावथायखौ फोरमायदों आरो L/2 जानाय जाबाय बेनिफ्राय बेवहाय 2 एम्पियार होनाय दङ आरो बेवहाय I नि माना होनाय दङ 2 एम्पियार आरो बेवहाय A नि बे A आ जाबाय बेबायदि सरि बे एम्पियार नङा बे एरियाखौ फोरमायदो दब्लायथिखौ फोरमायदो दा बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामखांनायनि उनाव बेबायदि मोननो हागोन 1/4 rho L/A बेखौ मोननो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय आरो जोबथारनायाव नैबे केपिटेल A सो जानो नांगौ बेवहाय स्मल a जाना दङ बेबो एसे रं जादों नोंथांमोना लिरनाय समाव कपियाव नोट्स खालामनाय समाव एसे मोजाङै नायफिन बिजाबाव गोबां भुल थायो आं बे बिजाबनिखौनो नोंथांमोननो दिखांना होनाय जादों जेबो जिंगासिनो नाङा बेनिफ्राय R2 नि मानखौ जों मोनदोंमोन बेसेबां मोनखो दा 1/4 R1 आरो R2 नि मानखौ जोङो 1 ओम मोनबाय बेनिफ्राय जोङो दा गोदान तारनि हेंथाया जादों बेसेबां मोनगोन जों दा 1 ओम मोनगोन दा बेबायदि बेबो मोनसे सिम्पल एग्जाम्पल फरायसा बिथांमोना बेयाव कनफिउज जानो हागौ नाथाय एसे जुदि मोजाङै सानोब्ला गावनि माथाखौ एसे खामानियाव बाहायोब्ला नोंथांमोना बुजिना मोनगोन ओरैनो जोङो नायनायल' नङा बेखौ नोंथांमोना बुजियाव खनसे बानायनानै अब्ला मोजाङै बुजिनो हागोन बेनिफ्राय आं दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों हेंथाग्राफोरनि लारि जरायनाय रेजिस्टर्स इन सिरिज जों मोनसे समखन्थायाव लारि जरायनाय बा हेंथाग्राफोरखौ जों लारि साजायोब्ला माबायदि जागोन नोंथांमोननो मोनसे पिक्सार दिन्थिनो नागिरदों बे पिक्सारा जाबाय बेयाव नुदों नोंथांमोना बेवहाय R1 R2 आरो R3 बेबायदि जोङो हेंथाग्राफोरखौ लादों आरो लारि जरायनाय माने मा जों हेंथाग्राफोरखौ बेबायदि सिरिज सारियै फज'गोन मोनसे समखन्थायाव जोङो बेबायदि लारि फज'गोन बेखौनो बुंनाय जायो हेंथाग्राफोरनि लारि जरायनाय आरो जों बेनि सोमोन्दै मोजाङै डिसकास खालामगोन उननि भिडिअ आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जोङो एमिटारखौ जेब्लाबो नैबे समखन्थायनि माबायदि साजायनाय जायो जोङो बेखौ सिरिजआव लारियै साजायनाय जायो आरो नोंथांमोना भल्टमिटारखौ माबायदि साजायगोन बेयो नैबे समखन्थायनि माबायदि थागोन पेरेरेल थागोन थामहिनबा लिगआव थागोन बे साजाया बेनि साजायनाय लिगआव थागोन आरो बेखौ जों मोनबोदोंमोन भल्टमिटारखौ जोङो अरायबो मा लिगआव साजायो बेनिफ्राय नैथिं नोंथांमोना नुनो मोनदों बेटारि साबि आरो कारेन्टनि डाइरेक्सनखौ नोंथांमोना बेबायदि नुनो मोनदों दा बे जाबाय मोनसे लारि जरायनाय हेंथाग्राफोरनि साजायनाय आरो गुबुन मोनसे जाबाय
हेंथाग्राफोरनि लिगै जरायनाय जोङो लिग जुदि जरायोब्ला संखन्थाइखौ माबायदि नुगोन नोंथांमोननो पिक्चाराव फोरमायनो नागिरदों दा पिक्चारा ओरैबायदि नोंथांमोना बेवहाय पिक्चाराव नुनो मोनदों बेयाव जाबाय हेंथाग्राफोर दङ जों सिगांनि पिक्चाराव मा नुदोंमोन नैबे जों R1 R2 खौ नैबे मोनसे लाइनावनो जोङो लारियै फज'दोंमोन नाथाय बेवहाय जोङो लिग माने मा बेबायदि पेरेल जानानै थानाय R1 आ R2 जों पेरेल जानानै दङ R2 आ R3 जों पेरेल जानानै दं बेखौनो बुंनाय जादों लिगै जरायनाय होनना बुंनाय जादों दा बे हेंथाग्राफोरखौ जों लिगै जरायबाय बेबायदि मोनसे सोंखन्थायाव आरो नैबे भल्टमिटाराबो नैबे सोंखन्थाइनि बेफोर रेजिस्टेन्सनि हदाय मा थागोन बे पेरेल जानानै थागोन थामहिनबा लिगै थागोन आरो एमिटारखौ जोङो जायखिजाया बेयाव फज'नो हागोन बेयाव फज'नो हागोन बाट नैबे मा सिरिसाव थानो नांगोन नोंथांमोना बेखौ नाय आरो बे जाबाय इम्परटेन्ट डायग्राम आरो बेवहाय नोंथांमोना दाजाबथाय दानख'थायफोरखौ माबोरै लिरनांगौ बिथिंजा गिदिरसिन जोंसिन नुगोन बेखौ दाजाबथाय जायो जेब्लाबो आरो बेवहाय दानख'थाय जोङो गुसुंसिन थानायखौ जोङो दानख'थायजों फोरमायनाय जायो आरो जेब्लाबो कारेन्टआ बेबायदि फ्ल' जागोन थामहिनबा फिसानिफ्राय गिदिरसिन कारेन्टआ फ्ल' जागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा दा बे जाबाय हेंथाग्राफोरनि लिगै जरायनाय स' लोगोफोर दिनैनि टपिकफोरा बेखिनियानो भिडिअखौ नोंथांमोना नायनायनि उनाव माबोरै मोनदों कमेन्टआव लिरहर मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालाम लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम थेंक इउ फर वाचिं